बासायगिरिफोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमदों आरो लोगोसेयैनो आंनि नैबे इउटिउब चेनेलाव बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, जोङो जेब्ला सोरबा सासे जाफुंसार सुबुंखौ नुयो, देरहासार सुबुंखौ नुयो, अब्लाना जोंनि गोसोआव गोबां सोंलुफोर फैयो। जेरैहाय बिथाङा माबायदि बे खामानिखौ साक्सेस खालामनो हाखो, माबायदि मावफुंनो हाखो, बिथाङा माबायदि फरायसारजोबनो हाखो, बिथाङा माबायदि बे खामानिखौ मोनखो, गोबां रोखोमनि सोंलुफोरा गोसोआव फैयो। अनजाग्रा प्रियफोर, गेदेमा सुबुंफोरनि माखासे हुदाफोर दङ, आखलफोर दङ, जाय हुदाफोरखौ मोनथियोब्ला जोंबो साफा साफा साक्सेसफुल बेक्ति जानो हागोन, साक्सेसफुल सुबुं जानो हागोन। बेबायदिनो दिनैनि भिडिअ'आव आङो जाफुंसार सुबुंफोरनि 10टा हुदा लानानै फैदों, जि मोजां हुदाफोरा साफ्रोमबो सुबुंफोरखौ मोजां मानसि जानायाव, साक्सेसफुल मानसि जानायाव गोबां मदद खालामो आरो साक्सेसफुलखौ लानानै होफैयो। बै मोजांफोरनि मोजां हुदाफोरालाय मा माथो? मोजां मानसिनि मोजां हुदाफोर, साक्सेसफुल सुबुंफोरनि साक्सेसफुल हेबिट्सफोर जोङो बे भिडिअनि गेजेरजों नायगोन। दे अब्ला प्रियफोर, समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो जोङो मोनफा मोनफा नायलांदोनि। दा बेयावहाय साफ्रोमखौबो खावलायदों, जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन आरो गोसो होगोन। सेथि मोजां हुदा, बेनो जाहैबाय थांखिखौ थिक खालामनानै लाग्रो। सेट क्लियार गोल्स। अनजाग्रा प्रियफोर, जेब्ला जोङो बहाबा जिरायनानै थायो एबा हारसिङै बहाबा थायो एबा जोङो बिसनायाव थायो, बै समफोरावहाय जोंनि मेलेमाव गोबां रोखोमनि खामानिफोरा फैयो, गोबां रोखोमनि सिमांफोरा फैयो। आङो बेखौ मावगोन, बैखौ मावगोन, बैखौ मावगोन, गोबां रोखोमनि सिमांफोर मेलेमावहाय जोंनि साननाय हनायाव जोङो रनसायनानै लायो। थारैनो बै जोंनि मेलेमाव जानाय गासैबो साननायफोरा मोगथां जायो ने प्रियफोर? बै जोंनि मेलेमाव साननाय गासैबो बाथ्राफोरा मोगथां जाया। जाय मानसिफोरा क्लियार गलखौ थि खालामनानै लायाखै, गावनि मावनो लानाय खामानिखौ थि खालामनानै लायाखै, सेटिं खालामनानै लायाखै, बै सिमाङा सिमाङैनो थायो। दा बेयावखायनो जाफुंसार सुबुंफोरा, जायफोरा दिनै जाफुंसार सुबुं जादों, गेदेमा जादों, बिसोरनि गोसोआव, बिसोरनि मावनायाव मोनसेल' थांखि दङमोन, बे जाहैबाय गलखौ थांखि, गावनि मावनो लानाय खामानिखौ थि खालामनानै लानाय बे हुदाया दङमोन। जों जुदि गासै खामानिखौबो मावनो नागिरोब्ला जोङो साक्सेसफुल जानाय नङा। जेरैहाय साफ्रोमबो प्लेयारफोरनि थाखाय, फुटबल प्लेयारफोरनि थाखाय मोनसेल' बल थायो आरो बिनि उनाव मोनसेल' गल पस्ट थायो अपोजिट साइडनि थाखाय। जों फिल्डआव नायोब्ला बैथिंनि ए टिम, बि टिमनि थाखाय मोनफा मोनफा गल पस्ट थागोन आरो बै गल पस्टआवनो गलखौ सोनो थाखाय जुजिलायबाय थागोन। जुदि बेयावहाय मोननै मोनथाम जुदि बल थानायमोनब्ला हयथ' बे खेलानो जानाय नङामोन। दा बेयावहाय मोनसेल' बल दङ आरो बै मोनसेल' बलखौनो बयबो होसोनानै बै मोनसे गल पस्टआव सोनो थाखाय होसोलायबाय थागोन आरो बेखौनो मावबाय थागोन आरो बेखौनो मावबाय थानायखायनो थारैनो देरहामारो। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि जिउआवबो जों जुदि देरहासारखौ नागिरदोंब्ला गोबां रोखोमनि सिमां नुनायनि गेजेराव बै सिमांखौ मोगथां खालामनो थाखाय जोङो गिबियावनो मावनो लानाय जिथु खामानि बेखौ थि खालामनानै लाग्रोनांगौ। जे आङो माखौ मावगोन बेखौ थि खालामनांगौ, अब्लानो साक्सेसआ फैयो। दानाबा फैदो नैथि मोजां हुदा, बेनो जाहैबाय समखौ मोजाङै दबथायनाय। मेनेज टाइम इफेक्टिभलि। अनजाग्रा प्रियफोर, मोनसे बाथ्रा बुंनाय दङ, समय ही धन है होननाय। समानो जोंनि धोन होननानै बुंनाय मोनसे सोदोब दङ, बाथ्रा दङ। बेखौ गोबां सुबुंफोरा बुङो। अनजाग्रा प्रियफोर, जाय सुबुंफोरखौ जोङो दिनै गेदेमा नुदों, जाफुंसार नुदों, साक्सेसफुल नुदों, बिथांमोना समखौ बाहायनो रोंदों, सम बायदि सोलिनो रोंदों। बेयावखायनो बिथांमोना साक्सेसखौ मोननो हादों। साक्सेसखौ नागिरोब्ला, जाफुंसारखौ नागिरोब्ला जोङो सम बायदि जानो रोंनो नांगोन, सम बायदि सिखारनो रोंनो नांगोन, सम बायदि खामानि मावनो रोंनो नांगोन। जों जुदि सम बायदि सोलियाब्ला, गावनि गोसो बायदि जुदि सोलिनो होननानै सानोब्ला जोङो साक्सेसखौ मोननाय नङा। जों जुदि समजों लोगोसे खारफानो रोङाब्ला, जों जुदि बादुला जानानै थायोब्ला, लेजि मेन जानानै थायोब्ला जोङो साक्सेसखौ होसोनो हानाय नङा। मानोना जि समा बारलांबाय, बै बारलांनाय समा जोंनि जिउआव माब्लाबाबो गिदिंनानै फैफिना। दा बेनिखायनो जोंनि आखायाव जोङो जि समखौ मोनदों, बे समखौ जोङो दबथायनो सोलोंनो नांगौ आरो जोङो मेनेज खालामनो रोंनो नांगौ। दे दानाब्ला जोङो थांदोनि थामथि मोजां हुदा फारसे, बेनो जाबाय अरायबो सोलोंबाय था। कन्टिनिउआस लार्निं। सासे साक्सेसफुल एबा जाफुंसार मानसि जानो थाखाय, गेदेमा जानो थाखाय सासे मानसिया, सासे सुबुङा अरायबो सोलोंबाय थानाय बे हुदाखौ लाखिनांगौ, बे हुदा आदतखौ दोननो नांगौ। जाय सुबुंफोरा दिनै गेदेमा जानानै दङ, जाफुंसार जादों, बिसोरो माब्लाबाबो सोलोंनायनिफ्राय गावखौ दोनथ'वाखै।
अनजाग्रा प्रियफोर हमनानै ला जों जुदि इसोरनि बोसोनखौ सोलोंनायनिफ्राय गावखौ दोनथ'योब्ला जोङो मा जागोन हमनानै नायनायसाय जोङो इसोरनि बोसोननिफ्राय बन्चित जागोन इसोरनि बोसोनखौ रोंनायनिफ्राय जों गोजान जागोन जों जुदि बेबायदिनो बुहुमाव थांना थानाय समायाव जों साक्सेसफुल जानोबा सासे मोजां आबादारि जानोब्ला जों आबादनि बिसय सोलोंबायानो थानो नांगोन जों माबा मोनसे खामानि बेफार फालांगि मावदोंब्ला बै बेफार फालांगिनि बिसय जों सोलोंबाय थानो नांगोन अब्लासो जोङो साक्सेसफुलखौ मोजांनिख्रुइ मोजांखौ मोननो हागोन दा बेयावखायनो जाफुंसार सुबुं जानो थाखाय अरायबो सोलोंबाय थानो नांगौ कन्टिनिउवास लार्निंखौ लाखिनांगौ देरहासार सुबुंनि ब्रैथि मोजां हुदा बेनो जाहैबाय गोग्गो देहा लाखिनाय प्रायरिटिस हेल्थ जोंनि जिउआव जोङो जेखौखि मावनो हास्थाया जों गासैखौबो मावनो सानगासिनो दङ गासै खामानिखौ मावनो होननानै सिमां रनसायगासिनो दङ गल सेट खालामबाय गासैखौबो सानबाय नाथाय जोंनि देहाया जुदि मोजां नङाब्ला जोंनि मोदोमा जुदि मोजां नङाब्ला जोंनि मोदोमा जुदि नोरजियाब्ला जोंनि गासै साननाय हनायफोराबो फैमाल जागोन दा बेयावहाय साक्सेसफुल सुबुंफोरा बेखौ मोनसे हुदा खालामनानै लायो गावनि देहाखौ मोजां दोननो थाखाय एक्सारसाइज खालामो गावनि देहाखौ मोजां दोननो थाखाय मोजां जानाय लोंनाय आदारफोरखौ जायो लोङो दा थिग बेबायदिनो जोंबो जुदि जिउआव साक्सेसफुलखौ मोननो हास्थायदोंब्ला साक्सेसफुल जानोब्ला बे हुदाखौ जोङो जोंनियाव लानो नांगोन गोग्गो देहाखौ जोङो बानायनांगोन जेब्ला जोंहा गोग्गो देहा थागोन अब्लासो जोंनि साननाय हनायफोराबो गोग्गो जागोन आरो जोङो खामानि मावनो थाखाय बोलो मोनगोन जिखौ जोङो होसोनो नागिरदों जिखौ मावनो होननानै सानदों जिखौ साक्सेसफुल खालामनो नागिरदों बैफोरखौ जोङो होसोनो हागोन दा बेयावखायनो सासे जाफुंसार सुबुङा गावनि देहाखौबो गोग्गो लाखियो बेनिखायनो मोनसे सोदोबखौ बुङो हेल्थ इज वेल्थ देहायानो धोन होननानै बुङो दे दानाब्ला जोङो थांदोनि जाफुंसार सुबुंफोरनि बाथि मोजां हुदा बेनो जाबाय गोग्गो सैथो मोजां साननाय हनायखौ दोन मेनटेन ए पजिटिभ एटिट्युड साफ्रोमबो देरहासार सुबुंफ्रा बेखौ हुदा खालामनानै लायो जेखि सिटुएशन जाया जि सम जाया मानो जेखि खैफोदनि सम जाया मोजांनि सम जाया मानो हदायबो पजिटिभ सिन्ता खालामनो नाजायो एबा हदायबो पजिटिभ सिन्ता खालामो मोजां गोग्गो सिन्ता खालामो आरो बे मोजां गोग्गो सिन्ता खालामनाया सासे सुबुंखौ जौगाहोनायाव मदद खालामो जोंनियाव गोबां रोखोमनि समयसानि समफोर फैगोन जेंनानि समफोरा फैगोन उसुबिदानि समफोरा फैगोन प्रब्लेम्सफोर फैगोन नाथाय बै प्रब्लेम्सफोरावबो जोङो अरायबो पजिटिभ सिन्ता खालामनो नाजानांगौ एबा पजिटिभ सिन्ता खालामनायखौ मोनसे हुदा खालामनानै लानो नांगौ जों जेब्ला समस्यायाव गोग्लैयो जों जुदि रागा जोंनानै बायदिसिना खामानि मावना लायोब्ला बे खहाया जोंनिनो जागोन गावनिनो जायो दा बेयावखायनो देरहासार सुबुंफ्रा मोनफ्रोमबो परिस्थितियाव हदायबो मोजां सिन्ता खालामो मोजांखौ मेनटेन खालामो देरहासार सुबुंफोरनि दथि मोजां हुदा बेनो जाबाय मोजां आखल आखु दानाय प्रेक्टिस सेल्फ डिसिप्लिन अनजाग्रा प्रियफोर माब्लाबा नोंथाङा सोरबा रेभारेन्डखौ सोरबा फादारखौ सोरबा प्रफेटखौ एबा सोरबा गेदेमा सुबुंफोरखौ लामाफोराव जौ लोंलाबायनानै गोग्लैना थानाय नुदों ने सिगारेट सोबनानै थानाय नुदों ने बहाबा गय जानानै थानाय नुदों ने बहाबा सोरजोंबा नांज्लायनाय नुदों ने बेफोरखौ रावबो गेदेमा मानसिनियाव नुनो मोननाय नङा अनजाग्रा प्रियफोर बेयावखायनो सासे साक्सेसफुल बेक्ति जानो सासे साक्सेसफुल सुबुं जानो थाखाय जों गाव गावनि डिसिप्लिन आखल आखुखौ लानांगौ गाव गावनि आखल आखुखौ दानानै लानांगौ मोजां आखल आखु होननाय लोगो लोगोनो गाज्रि आखल आखु मोजां आखल आखु दङ नङा होमब्ला दा बेयावहाय जोङो मोजां आखल आखुखौ सानफ्रोमबो प्रेक्टिस खालामनांगौ सोरजों माबायदि रायज्लायनांगौ बबे समाव माबायदि थानो नांगौ बबे समाव माबायदि गाननाय जोमनायखौ गाननो नांगौ सोरजों माबायदि रायज्लायनांगौ बेफोर गासै डिसिप्लिनखौ सासे जाफुंसार सुबुङा बानायनानै लायो दा बेयावहाय जोंबो जाफुंसार जानोब्ला जोङो बेखौ दानानै लानो नांगोन आरो बेयो जोंखौ जौगाहोगोन बेयो जोंखौ मदद खालामगोन देरहासार सुबुंनि स्निथि मोजां हुदा बेनो जाबाय गुबुनखौ सहाय होनाय हेल्प आदार्स सासे जाफुंसार सुबुं जानो थाखाय बे हुदाया जोंनियाव थानो नांगौ जोङो गुबुनखौ मदद होनो रोंनो नांगौ गुबुनखौ सहाय होनो रोंनो नांगौ गोबां रोखोमनि जागोन सहाय होनायफोरा आलादा रोखोमनि जागोन बबे परिस्थितियाव माबायदि सहाय होनांगौ समा बेखौ जोंनो दिन्थिगोन नोंथांनो दिन्थिगोन नाथाय जोङो सासे साक्सेसफुल सुबुं जानो थाखाय बे हुदाखौ जों बानायनांगौ जेखि सिटुएशन जाया मानो बै सिटुएशनाव जों जेन हेफाजाब मदद होनो हायो जायफोरनो मददनि गोनांथि जादों हेफाजाबनि गोनांथि जादों बैसोरनो जों जेन हेफाजाब होनो हायो बेनिखायनो जोङो हुदा खालामनानै लानो नांगौ बे गुबुनखौ हेफाजाब होनायखौ देरहासार सुबुंफोरनि दाइनथि मोजां हुदा बेनो जाबाय जेननाय एबा फेलें जानायनिफ्राय सोलों लार्न फ्रम फेलार्स
अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना मोनथिगौ जोंनि न'आव मोनानि समाव मोनसे बाल्ब जोङो बे बाल्बनि गेजेरजों जोङो हरनि समाव सोरांखौ मोननो हायो आरो बे बाल्बखौ थमास एडिसन होननाया बनायदोंमोन बे बाल्ब जानायनि सिगाङावनो थमास एडिसना गोबां बार बाल्बखौ बनायदों नाथाय गोबां बार फेलें जादों आरो बै फेलें जानायनिफ्राय बियो गोबां सोलोंबोदों मोनसेनि उनाव मोनसे सोलोंबोनायनि उनावसो गोबाव समनि उनाव बियो मोनसे बाल्ब जाबाय आरो बे बाल्बखौ दिनै जोङो बाहायनो मोनगासिनो दङ अनजाग्रा प्रियफोर थिग बेबायदिनो जोंनि जिउआव गोबां रोखोमनि फेलेंफोरा फैनो हागौ फैमालफोरा फैनो हागौ जेननांनायफोरा फैनो हागौ नाथाय बैफोर जेननायफोरखौ जेननाय होननानै साना लाबानो बियो मोनसे आंनि लेसन बियो मोनसे आंनि सोलोंनांगौसो बियो मोनसे साबजेक्टसो होननानै जेब्ला जोङो सानगोन फैमाल फेलें जानायनिफ्राय जोङो सोलोंगोन अब्लाना जोङो साक्सेसखौ मोननो हागोन देरहासार जागोन दा बेयावहाय जोङो जोंनि फेलेंनिफ्राय सोलोंनो नांगौ बेखौ साफ्रोमबो देरहासार सुबुङा मोनसे हुदा बायदि खालामनानै लायो आरो बिनिफ्राय सोलोङो आरो देरहासारखौ लायो देरहासार सुबुंफोरनि गुथि मोजां हुदा बेनो जाबाय बयजोंबो मोजां सोमोन्दो दा बिल्ड स्ट्रं नेटवर्क्स अनजाग्रा प्रियफोर साफ्रोमबो देरहासार सुबुंफोरा बयखौबो मान सनमान होयो बयजोंबो लोगोसे मोनसे मोजां सोमोन्दोआव थायो उन्दैजोंबो गेदेरजोंबो रोंनायजोंबो रोङैजोंबो धोनिजोंबो गोरिबजोंबो बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखियो बे मोनसे मोजां हुदा बे मोनसे जाफुंसार देरहासार सुबुंफोरनि मोनसे आखल मोनसे हुदा बेखौनो जोंबो जुदि जिउआव देरहासार जानो हास्थायोब्ला जोंबो दिनै साफ्रोमखौबो मान सनमान होनो रोंनो नांगोन बयजोंबो लोगोसे मोनसे मोजां सोमोन्दो मोनसे नेटवर्कखौ दानानै लानो नांगोन उन्दैजोंबो गिदिरजोंबो धोनिजोंबो गोरिबजोंबो रोंनायजोंबो रोङैजोंबो हौवाजोंबो हिनजावजोंबो बयजोंबो जोङो मोनसे स्ट्रं नेटवर्कखौ दानानै लानो नांगौ आरो बे नेटवर्कआ जोंखौ साक्सेसफुलाव लानानै फैयो देरहासार सुबुंफोरनि जिथि मोजां हुदा बेनो जाबाय सैसोनाय आरो गोगोम थानाय बी पेशेंट एन्ड पारसिस्टेन्ट जेखि खामानि मावा मानो फरायसुलाब्ला फरायनायाव धैर्य थानो नांगोन नांथाबनाया थानो नांगोन कनसिस्टेन्सिया थानो नांगोन जेब्ला दिदोम थागोन अब्लासो जोङो जाफुंसारखौ मोननो हागोन आबादारिया आबादनि खामानियाव नांथाबबाय थानो नांगोन जों जुदि मोनसे खामानियावनो धैर्य थानानै सैसोनानै जुदि मावबाय थायाब्ला सोलोंबाय थायाब्ला जों साक्सेसखौ मोननाय नङा जों जुदि सानथाम मेकानिक सोलोङोब्ला बबेबा सानबायाव जों जुदि बहाबा थांनानै खामानि मावहैयोब्ला सानब्रैयाव जुदि आबादनि बाथ्रा सोलोङोब्ला बबेबा सानबाखौ जुदि माबा मोनसे खामानि मावनायखौ सोलोङोब्ला बबेबा 10 दिनखौ बहाबा मबाइल मेकानिक सोलोंहैयोब्ला बबेबा 20 दिनखौ बाइक मेकानिक सोलोंहैयोब्ला बे धैर्यजों खामानि जानाय नङा बेजों साक्सेसफुलखौ मोननाय नङा दा बेयावहाय साक्सेसफुलखौ मोननोब्ला मोनसे खामानियावनो थाथाबनांगोन मोनसे खामानिखौ सोलोंबाय थानो नांगोन मोनसे खामानियावनो धैर्यआ थानो नांगोन दिदोम कनसिस्टेन्सिया थानो नांगोन अब्लासो जाफुंसारखौ मोनगोन एबा जाफुंसारा जायो अनजाग्रा प्रियफोर बेफोरनोमोन गासै 10टा जाफुंसार सुबुंफोरनि मोजां हुदाफोर जाय सुबुंफोरा दिनै जाफुंसार जादों देरहासार जादों बैसोर देरहासार जानाय सुबुंफोरा बेफोर गासै खान्थिफोरखौ बेफोर गासै नियमफोरखौ बेफोर मोजां बाथ्राफोरखौ बेफोरखौ हुदा खालामनानै लायो आरो बेबायदिनो बिथांमोना सोलिबाय थायो आरो बेयावखायनो बिथांमोननि जिउआव जाफुंसारखौ जोङो नुनो मोनो दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ नायदों जोंनि जिउआवबो जों जाफुंसारखौ जुदि हास्थायोब्ला जोंनि जिउआवबो जों बेफोरखौ हुदा बायदि बानायनानै लानो नांगोन आरो जोङो बेखौ प्रेक्टिस खालामनांगोन दे अब्ला प्रियफोर नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो माबा मोनसे गोसोआव थुलुंगा मोनदों आइडिया मोनदों बेखौ मिजिंथिदों आरो नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ जायफ्रा साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लादो आरो मोनसे लाइक होदो आरो लोगोसे नोंथाङा सानोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोन्थिदों होननानै शेयार खालामदो दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय इयुननि समाव गोदान भिडिअ लाना फैफिनसिगोन प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेयाव दोनथ'बाय थेंक इउ